मानि मुलि नांगौ होनदों नोंसोरनो? आंनि खोमाया बारा खोनाया मोनदों, बेनिखायनो मुलि लांनो फैदों। मुलिखौथ' बेफोरबायदि जाला मानला हरजानाय नङा। डक्टरनिफ्राय प्रेसक्रिप्शन लानानै फैदों नामा? आदां आखायावबा बिराद गियोलै, थाबलियाव थुबानो जाबाय दे बिजि थुनोबा। आं होनदों डक्टरनिफ्राय प्रेसक्रिप्शन लानानै फैदोंना फैयाखै, अब्लासो आं मुलि लिरनानै हरनो हागोन। ओइ दुलुर, मा होनदोंलै बे डक्टरा? मा होनखोथाय आंबो बुजियासै। माबा प्रेसक्रिप्शन लानानै फैनो खोन्थादों डक्टरनिफ्राय, होमबासो मुलि हरगोननो। दैट, एसे गोसा रायलायब्रा, आं खोनायाखै। डक्टरनिफ्राय प्रेसक्रिप्शन लानानै फैनांगौनो, होमबासो मुलि हरगोननो। मा नों डक्टर नङा नामा? आं डक्टर नङा, आं फार्मासियाव थाग्रा मुलि फानग्रासो। आला, आं फार्मासियाव थाग्रा मानसिफोरखौबो डक्टरसो सानो। थां, डक्टरनाव देखायनानै फै। डक्टरा मुलि लिरना हरबासो आं नोंसोरनो मुलि हरनो हागोन। मा होनखो? आं खोनाबाय दे। नों सोंफिनलायाबाबो जागोन एमाव राजा। जागोन दे। डक्टरनाव फैसाया बेसेबां लागोन सोंलाय? ओइ आदा, डक्टरनाव बेसेबां लागोन फैसाया नायजाबाथाय? 500 थाखासो लानो हागौ। मा होनखो? 500 थाखासो लानो हागौ। 500। मा होनखो? 500 लागोननो, 500। थौदो, थांनोसै, डक्टरनाव देखायहैनोसै। बिराद गाज्रियैनो बेंगा जामारबाय होनबा गथ'आ। दालाय मा जाबावनांगौलाय दुलुर? आंनाव फैसायानो गैया। आंनावथ' थाइबाल'सो दङ। मा होनखो? आंनाव थाइबाल'सो दङ होननानै बुंदों। होमबालाय दा मा खालामगोन? आं बेंगा जानानै थाबाय थाब्ला आं नोंखौ गारालै दुलुर। नों आंनि खोमा जानानै थाबाय थानांगोन अराय सम, मिथिबाय? दाथ' आं न'आवबो फैसा बिनो हाया, आंखौ न'नि मानसिफोरा रायगोनसो। आंबो न'आव फैसा बिबा रायजागोनसो, नोंनि थाखायनो जादों होननानै। होमबा मा खालामगोन जों? आयौ एमाव राजा, नोंखौ बेफोरबायदि जिरायनायखौ आं माबा मोनसे गोसोखांबाय। मा गोसोखांदों? अल्लाह के नाम पे कुछ दे दे रे बाबा, भगवान के नाम पे कुछ दे दे रे बाबा होननायखौ गोसोखांदों। ओमफ्राय माथो जाखो? खुरै गंसे नांगौमोन जोंनो। मानो थाखाय? 500 थाखा फैसा नांगौ नङा होमबा जोंनो डक्टरनाव देखायनो? बेनिखायनो जोङो बिनांसिगोन मानसिफोरनावनो। बास, खुरैल' गंसे मोनबानो जाबायमोन। बरिया। र' होमबा आं बै खावालिफोरनाव खुरै गंसे खावनानै लाना फैनि। नों थाथ' दै। जागोन दे। आब' दुम्फुआ मिथिबासो आंखौ रायसिगोन। आंखौ बुआबानो जाबाय आरो। टानटारा। नै आं खावनानै लानानै फैबाय खावालिफोरनिफ्राय। मोजाङानो जाबाय दे। मा होनदों? मोजाङानो जाबाय दे होननानै बुंदों। दे एबार नोंबो खानि जादो। आयु, आंलाय मानो खानि जानांगौ जाखो? आं बेंगा, नों खानिब्रा, होमबासो मानसिफोरा फैसा होगोन। जल्दि दे, थाब, नङाबा आं बेंगा जानानै थाबाय थागोन। जागोन दे, आं आंनि ससमा गोसोमखौ गानगोन। मानसिया फै एसे खाथियाव। मानो? बिदा बिनानाव बायदि नुनाय बायदि। दे होमबालाय। हनै, मानसि फैदों हनै। अल्लाह के नाम पे कुछ दे दे रे बाबा, अल्लाह के नाम पे कुछ दे दे। अन्नानै इसोरनि मुङाव थाइसे थाखा होलां। आं मेगन नुवा, बियो खोमा खोनाया। धोद, नोंसोर बायदि गथ'फोरा दाना नाटकसो खालामो। भिखारि जानो फैदों, सोबबा गासिनो सख'बा जागोन। आला, रायनासो गालांबाय माथो। दा मा खालामबावनांगौ जों? मा होनदों? दा मा खालामबावनांगौ होनदों जों? सासे सानैयाथ' होलांगोन ना जोंनो फैसाखौ। नेब्रा ने। ओइनै मानसि फैदों। इसोरनि मुङाव अन्नानै थाइसे थाइनै फैसा होलां, नोंसोरनिनो मोजां जागोन। आयु, गथ'फोरा जा अन्थाव बाथावथार। अन्नानै फैसा होलां दे, आंना खोमाया खोनाया। नोंसोरनि होनाय फैसाजोंनो आं डक्टरनाव थांनांगौ। आरो नैबे आंनि बिनानावा मेगन नुवा। इसिबां समायना गथ'आ मेगन नुवा। आयु, खावलायाबो जा मोजांखा। चुकि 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 चु। ओइ, आंनि खावलायखौ दांनाङा। फैसा होलांबा होलां। आयु, मा एसे गाज्रि गथ'आ बेलाय, थाइसे फैसा होलाङा नोंनो। ओइ सना, थांनोसै थौदो। सना रुफाना, गाबोननो ब्रेकआप जागोन नोंसोर सानैया। ओइ गथ', जानला मोनला बुंलाबायनाङा। थौदो, मानो भिखारि गथ'फोरजोंलाय नांबाय थानांगौ, थौ। जोंखौ भिखारिसो होननानै गालांबाय बिसोर सानैया। मा होनदों? जोंखौ भिखारि होननानै गालांबाय। दैट साला, जों भिखारि आरो 500 थाखा फैसा गैयैखायसो जों बिथ'दों दा। मानसिफोरनो अननायसो बिदों, जों भिख मागियाखैना। अननानै फैसा बिनायखौनो भिख मागिनाय होनो नामा? होनोथ' आरो, मानसिफोरनिफ्राय आखाइ फोलावबानो फैसा बिनाय जायो, भिख बिनाय जायो। दा मा खालामगोन जों? मा होनखो? हाय, दा मा खालामगोन होनदों जों? फैसा मोनागौ मानिनो बिबाय थागोनब्रा। आं बाबाय। बालानो गगोन नामा आंखौ बेंगा खालामनानै? जागोन दे, जागोन। अल्लाह के नाम पे कुछ दे दे रे बाबा। इसोरनि मुंनि थाइनैसो फैसा होनानै गालांदो सोरबा। बैथ' एमाव राजासो माथो। मा मोनदों बिसोरलाय बेवहायलाय?
ओइ गथ'फोर मा मोनदों नोंसोर बेवहाय? इसोरनि मुङाव थाइनैसो फैसा होनानै गालांदो। औ आल्लाहनि मुङाव थाइनैसो फैसा होनानै गालांदो। ओइ गथ'फोर मा खालामदों नोंसोर बेफोरखौ? आला नोंथ' आदै जाथिसो। मानो लामायाव खुरै लानानै फैसा बिगासिनो दङ नोंसोरो? मा जादों? मा होनदों? आं गोसा होनबासो खोनायो। बियो बेंगा जाबाय, गोसा होनबासो खोनायो। माने? आंजों सोब्बा जानानै बेंगा जाबाय। दा डाक्टरनाव थांनो फैसा गैया नालाय जों भिखारि जाफ्लादों। आच्छा बिदिसो होमबा। बेफोरखौ बादहो, आं फैसाखौ होगोन दे। गोनां जायोबा डक्टरनाव आं लानानै थांगोन। सिखार, बेफोरबायदि हाबा दामाव। थेंक इउ। मा होनदों? आं माथो जेबो खोनायाखै। जोंनो फैसा होनो ओंखारदों आरो डाक्टरनावबो लानानै थांनो ओंखारदों। ओहो, नों खस्थ' खालामनाङा, जों हारसिंनो थांगोन दे। सियर ना? नोंसोर थांनो हामारगोन ना? अब्लाबो डक्टरनिसिम लानानै थांगोन दे आं। जागोन दे। दे बिदिब्ला फैदो आंनि उन उन। हे, जोंखौ अनमारबायलै इसोरा। थौ थांनोसै। ओइ थफिराम, नुबायना हनै दावदैया हारसा हौवाजों माब्रै मेने मुने जालायगासिनो। बिनिखायनो दाबो सम थासान्दियावनो बिबार होनानै चकलेट होनानै बुरखायदोसो नों। बापावै बिनानावखौनो बिदि जासिथारबायलै होद लाजि फालायलांबायलां नोंनि जाना। थोद, बिनानाव जासिनाय जादों नामा? आं जरा मिलायनासो होदों दा। बेखौ बिनानाव जासिनाय होनो नामाब्रा? मा बर' हारिनि सासे सिख्लाया बांगाल हौवाजों थांबा नों मोजां मोनगोन नामा? मोनालै मोना। अब्लालाय माथो मोखां नायबावदो नो बिबाराला। साबि मोजाङै रायलाय मिथिबाय। सिख्ला मानसिफ्रा गोदै रायलायनायखौसो फसायो खायसे खायसेया। गोसो जायोब्ला अख्रांनि हाथरखौबो थुख्लाय, सान अखाफोरखौबो थुख्लाय हरजोब। माब्रै बुरा? आरे भाई खोथायैब्रा, रावफोरजोंनो अख्रांनि हाथरखिफोरखौ थुख्लायब्रा। बहाथो थुख्लायनो हानो नङा होमबा? जायखिजाया आंनि बिनानावनि फिउचारखौ नोंनि आखायावनो होबायलै आं थफिराम। थां हनै रायलायगासिनो। बे मालाय रायलायफुबाय थानायावलाय आंलाय मा होननानै थांनांगौ जाखोब्रा? ओंखाम जानायफोरखौ सैमाया नायदावनाय बायदिसो जागोन माथो। थोद, एफाग्राब सानो नामाब्रा? थां माबार बा मा खोथा रायलायसोदोंनो बिसोरलाय? नोंनो थांदोब्रा अमा राजा। आं थांनो हायोब्रा, जेबो गिदिर बाथ्रा नङा। नाथाय आं थांबा नोंबो फैफाबा नोंजों जरा मिलायदों होननानै सानगोन ना। बेनिखायनो नों हारसिं थांब्रा, जाहाथे आंनि खोथाया गेजेराव फैया मिथिबाय? बुरा अन्थाइ थरसेजों दाउ मानै खुबैनो नागिरदों माथो अमा राजा नों? र खुबैथ'वाखै, जेब्ला दाउनाव नाङो अब्ला बुंबानो जाबाय। बापावै दे होमबालाय। दे आं गारियाव नेगासिनो दं, नों थां। অকে হলো কান্তু, তুমি আৰু মই এদিন ঘৰ সাজিমে। তাতে জোন থাকিব ন, তাতে তৰাও থাকিব নহয় জানো? হয় থাকিব। পিছে আমাৰ কথা তহঁতৰ ঘৰত কেতিয়া পাতিবি? মই অতি সোনকালে পাতিম। बापावै आंलाय बिसोरनि गेजेरावलाय मा होननानै रायलायहैनांगौ जाखो? बेलेग दिनावबा बेफोरबायदि रायलायनाय नुबानो आंना गनासो आखायाव थाखायोमोन। नाथाय गार्लफ्रेन्डसो जासिगोन ना आंनि, बेनिखायनो एसे नर्मेलै रायलायनांसिगोन। बापावै दावदै मा खालामदोंब्रा? কোন আহিছে? আমাৰ গাঁৱৰ ডেকা ল'ৰা। যা তুমি যোৱা। ঠিক আছে, কাইলৈ লগ পাম। থপিৰাম, আদানে খুন্দানা আদেই, বিয়া आंनि लोगोसो। आच्छा लोगो खिया जोगो नामा? जेबो नङा दे, सिख्ला बैसोआव रायलायलायनाय थाखायो, सेंग्रा लोगोबो थायो, सिख्ला लोगोबो थायो, नङा होमबा? आच्छा नैबे बिबारखौ लानो हागोन नामा नों? मानि थाखाय थपिराम? आं बिराद मोजां मोननानै लानानै फैदोंमोनलै। नो लादो। आरो नोंजों रायलायनो हागोन नामाब्रा आं? औ हागोन। गिबियावनो बिबारखौ लाग्रोदो दे। थेंक इउ थपिराम। आच्छा आं थोंजों फंसे बाथ्रा सोंनोसैलै। नोंना सोरबाफोर मेजरनाय दङ नामा? जुदि मेजरनाय दङब्ला गारदोब्रा, आं नोंखौ गोदोनि बायदि गोसो गोरबो मोदोम होनानै मोजां मोनगोन। दासो माखौबा? बेनिखायनो आंनो बिबार जासिदों नामा? नोंनि बिबारखौ नाङाबा आंनो। खेबसे थगायजानानै बार थगायजाया माथो आं नोंजों? जाम्बि मोनदों नामा आंखौ? बिदि नङाब्रा, बिदि नङालै, आंनि गोसोनि खोथाखौल' बुजि। बुजि आं नोंनि गोसोनि खोथा। आरो आंखौ बिबार होनानै बुरखायनोबो दानाजा। आंहा बयफ्रेन्ड दंखायो। बापावै माथो आंखौ रायनासो थांबायलै। बिबारखौबो माथो गारजाबलायनासो थांबायब्रा। जरा मिलायनांगौआलाय बोरै जानांगौ जाखोब्रा? थफिराम, आइला माथो बिबारालाय हायावसो दं। नोंना बिनानावा आंनि मोखाङाव खुदैसो मुजुर लाना गालांबाय। आइला नंगौ नामाब्रा? साला बांगाल हौवाजोंसो थांसिगोन नामाब्रा बेलाय? दोखो दामनो हाया नामाब्रा? ओइ भाई, बुनोलाय हायो, नाथाय बुबाथाय मानसिफोरा मानिनो नागिरा मिथिबाय? बेनिखायनो अननायजोंसो गासिबो खामानिखौ मावनो नांगौ। अननायजों जायाबासो एसे धुम्मा पेटा होनांगौ। बेनिखायनो नोंनि हेफाजाब लादोंब्रा आं थफिराम। नों जेसेबां हायो आंनि बिनानावनि उन खारफाबाय था। आंनि बिनानावनो मोजां गिफ्ट हो, मोजां बाथ्रा रायलाय। फैसाखौ सोर होगोन? हो, नोंनि नोम्फाया होगोन ना आंनि नोम्फाया होगोन? बेखौ नों टेनसन खालामनाङाब्रा। नों जेब्ला डेटिंआव थांगोन, लाइन मारिनो थांगोन, अब्ला आंनाव फैसा बिबानो जाबायब्रा। साबि बेलाय हिनजावजों नङा दै, आंनि बिनानावजोंसो। जागोन दे जागोन। मा दिनैनाथ' फेल जाबाय, गाबोनबो नाजादो, मा होनो? जागोन दे। अब्लालाय आं फैबाय।
अमा राजाया गावनि बिनानावनि थाखाय बुआ इसिबां टेनसन जादोंना मालायनि बिनानावखौबा बिराद एदावदोंमोन ना दा गावनि बिनानावनि थाखाय माथो हालाय हाफाय जालायदों साला सुवादा खोमा बेंगा जानाया नोंनो ना मा होनखो खोमा बेंगा जानाया नोंनो नामा होननानै बुंदों आला डाक्टरालाय आंनि खोथाखौ खोनाथाराखै नामाब्रा खोमा बेंगा जानाया नोंनो नामा होननानै बुंदों आं खोमा बेंगा जायाखै आं बबासो जादों बबा रायलायनो रोङै मा जातनि गथ'लै नोंलाय बबा मानसिया रायलायो नामा होमबालाय माथो सोंबाय थायो खोमा खोनायै मानसियाबो खोनायाना आंनो बेंगाया आंनो दे मुलि लिरनानै हर मालानिफ्राय बेंगा जानाय मैयानिफ्राय बेंगा जादों मानो बेंगा जादों बेखौबो खोन्थानांगौ आरो हारसिंनो बेंगा जादों आं नङा सार आंजों सोबा जानानैसो बेंगा जादों मा खोन्थाखोलाय नों आच्छा सोबा जानानैसो बेंगा जादों होमबा अब्लाथ' कन्डिशना बिराद क्रिटिकेलावसो दं मा होनखो नोंना कन्डिशना बिराद गाज्रियै दङ होननानै बुंदों अब्लाबो नोंनि खोमाखौ खेबसे नायनि लाबो बापरे बिनि खोमायाव दै हाबनानै दं बे दैखौ बख'नांगौ आरो बे दैया गबोनो थाखाय लामायानो गोथेनानै दं दैखौ बख'नो हागोन ना हाया डाक्टर मा रायलायदोंब्रा आंबो खोनासङो नोंनि खोमायाव दै जमा जानानै दङ ओंखारबोनो थाखाय गुदुङानो गैला नोंनाव मा होनखो ओइ दुलुर मा होनखोलाय नोंनि खोमायाव दै जमा जाबायनो एमाव राजा नोंनि खोमानि गुदुङा होथेजोब्बायनो आला दालाय मा जाबावनांगौ जाखो ओइ डाक्टर आंनि खोमानि दैखौ बोरै बख'गोनलाय सिन्था खालामनाङा गुजि गुदुंजों थुफ्लंबानो मोजां जागोन नोंनि खोमाया